गिबियावनो गासिबो जोंनि नैबे निउस चेनेल साबायखर जासिग्रोबाय। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 43 बोसोरसालिया जथुम्मानि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों दान्दिसे समनि सिगाङावसो जों फोजोबनो हाबाय। दा दिनै जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै मोन 7 दख'राफोर दङ जोंनि, लोगोसे जिल्ला आफादनि जों मोन 8 फिरफिला दिनै बाहाय बिरहोदों आरो फिरफिला बिरहोनानै जों माखासे फिरफिलानि सिङाव जों समायखिरा लादों जोंनि गलाघाट जिल्लानि गोबां समस्याफोरखौ जों समाधान खालामलांनो। गोबां समस्या दङ जोंनि गेजेराव, जेरै सिमानि समस्या दङ, मोनसेया जाबाय सोलोंथाइनि समस्या दङ आरो बर' बिजोंनि समस्या दङ। जोंनि बर' बिजोंनि समस्या बिराद गिदिर समस्या जानानै दङ जोंनि गेजेराव। बे समस्याखौ जों सुस्रांलांनायनि मोनसे दिनै बाहाय सदबांसा लादों। बे समस्याखौ जुदि सुस्राङाब्ला जोंनि नैबे गलाघाट जिल्लायाव माखासे बोसोरनि उनाव जोंनि बर' मिडियामा थैलांनो हागौ, बर' बिजोङा जोबस्रांलांनो हागौ जोंनि गलाघाट जिल्लानिफ्राय। बेनिखायनो जों मैया डेलिगेटआवबो सावरायदों आरो दिनैबो जोंनि सेकेन्ड डेलिगेटआव जों बेखौ सावरायबावगोन दि गलाघाट जिल्लानि जिखिनि फरायसालिफोर दङ, माखासे फरायसालिफोरा सोरखारि जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो जिखिनि प्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ बे स्कुलफोराव जोंनि फरायसाफोरनि जिथु स्टुडेन्टफोरनि अनजिमा, बे अनजिमाया खमायलांदों। दा आरो बै जिखिनि प्रभिन्सियेलाइज जायै फरायसालिफोर दं, माखासे एमइ स्कुल, हाइ स्कुलफोर, दा बेफोराव फोरोंगिरिनि माखासे प्रब्लेम नुजाथिदों जोंनि गेजेराव। दा बे प्रब्लेमफोरा जुदि समाधान जायाब्ला जोंनि बे स्कुलफोरा, फरायसालिफोरा खुब खम समनि गेजेराव थैलांनो हागौ। बेनिखायनो जों मोनसे आसा खालामदोंमोन 2020आव जिथु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि 4 गुट आरो UBPआव जों बिटिआर सुक्ति एग्रिमेन्ट जादोंमोन, बिटिआर सुक्ति जादोंमोन। बाहाय मोनसे दफा दं जे 6.3आव बिटिआरनि गासैबो फरायसालिफोर आरो बिटिआरनि बाहेरानि बर' बिजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। जों बेखौ आसा फारिबाय थादों, आसा खालामबाय थादों जे बे दफानि गेजेरजों जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय आरो जोंनि गलाघाटआव थानाय जिखिनि बर' बिजोंफोर दङ थैहां सरकारि जायैफोर, बेफोर समस्या बे स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जागोन नामा, जों बेखौ आसा फारिबाय थादों। आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसाखौबो गोबां नारसिनबाय थादों जे जोंनि गलाघाट जिल्लानि बर' बिजों फरायसालिफोरखौ 6.3नि जिथु दफा, बेजों थाबनो सुस्रांनांगौ, नङाबा जोंनि गलाघाट जिल्लायाव बर' बिजोङा खैफोदाव गोलैनो हासिगौ।